खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। नोंथांमोना दायो गासिबो आधार कार्डखौ आपडेट खालामना लाजोबनांसिगौ दै। जुदि नोंथांमोना गावबागावनि आधार कार्डखौ आपडेट खालामना लायाबा नोंनि बे आधार कार्डआ खामानि होनाय नङा दै आरो बेयो इनएक्टिभ जागोन, जायनि जाहोनाव नोंथांमोना जेबो गभर्नमेन्टनि स्किमफोरानो जा जिखिनि जाया खामानिखौनो नोंथांमोना आधार कार्डजों मावनो हानाय नङा। दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ नोङो गभर्नमेन्टनि स्किम जेरै पिएम किसानानो जा सेल्फ हेल्प ग्रुपआनो जा आरो बिनि अनगायैबो जोंहा गोबांथार स्किमफोर थायो जेरै PMAYGआनो जा, नोङो बे टयलेटनि एप्लाइ खालामनो सानदोंआनो जा, नोंनि बे आधार कार्डखौ नोंथांमोना होखाथारनांगौ जायो गभर्नमेन्टनि जिखिनि जाया स्किमखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव। आरो आधार कार्डजोंसो नोंथांमोना दायो गासिबो खामानिखौनो मावनो हायो आरो आधार कार्ड गैयाबाथाय आरो बे जेबो खामानियानो जाखाया। दा बिनिखायनो जुदि नोंथांमोना दायो गावनि आधार कार्डखौ आपडेट खालामना लायाबा नोंनि बे आधार कार्डआ खामानि होनाय नङा आरो बियो इनएक्टिभ जागोन आरो आपडेट खालामनायनि लास्ट डेटखौबो जोंहा होखाबावबायसो। दा बिनिखायनो नोंथांमोना दायो गासिबो गावबागावनि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लाजोबथारनो नांसिगौ। सिगाङाव आं नोंथांमोननिसिम भिडिअ बानायनानै बुंहरदोंमोन आरो 10 बोसोरसो जानायासो नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामनो नांगौ होननानै। नाथायबा दायो बिथांमोना आपडेट होदों अफिसियेल नोंथांमोना जायफोर नोंथांमोननियाव आधार कार्ड दङ नोंथांमोनानो गासिबो आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लाजोबथारनो नांगौ आरो लास्ट डेटखौ बिथांमोना होबाय। दा बिनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखादो। मानो होनोबा उफायथ' गैला नालाय नोंथांमोना आधार कार्डखौ दायो आपडेट खालामना लाखाथारनांसिगोन गासिबो। जुदि नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट खालामना लायाबानो नोंनि बे आधार कार्डआ इनएक्टिभ जागोन आरो खामानि होनाय नङा। आरो लास्ट डेटनि सिगां नोंथांमोना आपडेट खालामना लाबासो नोंथांमोना फ्रियावनो खालामनो हागोन आपडेटखौ। नाथायबा लास्ट डेट जोबखांनायनि उनावथ' आरो मिथिया बिथांमोना नोंथांनिफ्राय बेसेबां फिस लागोन बेखौ जों जेबो बुंनो हाया आरो बिथांमोना आपडेट खालामनो थाखाय सम होबावगोन ना होबावा लास्ट डेट बारखांनायनि उनाव फिस होनानैबो बिथांमोना खालामनो होगोन ना होआ बेसो आरो खोथा ओंखारना फैबावदों। दा बिनिखायनो दा सम थानायावनो नोंथांमोना दायो गावबागावनि आधार कार्डखौ आपडेट खालामना लानाया जोबोद मोजांथार। नोंथांमोना जुदि आपडेट खालामना लायाबा नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे बेयो गिदिर खहा जागोन दै। आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखानाय जादों। दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बोरै आधार कार्डखौ आपडेट खालामना लानो हायो मबाइलजोंनो, जेरावबो नोंथांमोना थांनांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोनावथ' गासिनावबो दायो मबाइलाथ' दंखायो नालाय। दा बिनिखायनो गावबागावनि मबाइलजों नोंथांमोना बोरै आधार कार्डखौ आपडेट खालामना लानो नांगौ आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। आरो बेजों लोगोसेनो दानिया मा जायो बे गथ'फोरा जोनोम जानाय लोगो लोगो बिथांमोननो आधार कार्डखौ बानायना होनांगौ जायो। दा बिथांमोनाबो आधार कार्डखौ आपडेट खालामनो नांगौ ना नाङा बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन। नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा। आङो बे भिडिअनि गेजेरजों आपडेट खालामनायनि बागै बे आधार कार्डखौ आपडेट खालामनायनि बागै फुरा डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय बियो जोबोद मोनसे गोनांथार भिडिअ होननानै आं सानो। आरो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय दे। नोंथांमोना गोबां मानसियानो भिडिअखौ नायो आरो नाथायबा दासिमबो 50%नि बारा सुबुंफ्रानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाया आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेनिखायनो आं गुरै खावलायो नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालाय होननानै, जाहाथे नोंथांमोनाबो बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो। आं गिबियावनो लास्ट डेट बेफोरनि बागै खोन्थाहरगोन आरो गथ'फोरनि बे आधार कार्डखौ नोंथांमोना आपडेट खालामना होनो नांगोन ना नाङा बिमा बिफाफ्रा आं बेखौबो खोन्थाहरग्रोनो सानदों गिबियावनो। बेयो जोंहा इम्परटेन्ट खोथा। आं नैबे फैनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। जोंहा बे आधारनिनो बे अफिसियेल जोंहा एक्स आरो बेहाय नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा लास्ट डेटखौ बारायना होबाय दै। लास्ट डेटआ जोंहा 14 सेप्तेम्बरल'सोमोन। दाख्लै बावै 14 सेप्तेम्बरा बे थारिखल'सोमोन जोंहा बे आधार कार्डखौ आपडेट खालामनाय। नाथायबा दायो गभर्नमेन्टआ बेखौ लास्ट डेटखौ बारायनानै जोंहा फैबाय थानाय डिसेम्बरनि 14 थारिखसिम खालामना होनाय जाबाय। बे डिसेम्बरनि 14 थारिखनि सिगां नोंथांमोना बानायोबा नोंथाङा दायो आधार कार्डखौ फ्रियावनो आपडेट खालामनो हागोन होननानै बुंखादों नै, फ्रि अफ कस्ट होननानै बेखौ बुंखादों। दा लास्ट डेट बारनायनि उनाव बिथांमोना नोंनिफ्राय चार्ज लागोन, फिस लागोन आरो नङाबा बिथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामनो होआबो जानो हागौ। अब्लाथ' सानना लादों नोंनि बे आधार कार्डआ खामानि होला, अब्लाथ' नोङो आरो गभर्नमेन्टनि जेबो स्किमनि थाखाय एप्लाइखौनो खालामनो हानाय नङा। आरो नोङो दायो पिएम किसाननि फैसा मोनबाय थादोंबाबो नोंथाङा बे आधार कार्डआनो खामानि होलाबा नोंनि बे फैसायाबो हाबनाय नंला। जिखिनि जाया गभर्नमेन्टनि स्किमानो जा, सरकारनि न'आनो जा, बायदिसिना गोबांथार स्किम दङ। जाय जायगायाव नों आधार कार्ड होनांगौ जादोंना बे आधार कार्डआ जुदि खामानि होलाबा नोङो जेबो गभर्नमेन्टनि स्किमनि लाबखौ मोननो हानाय नङा। अरुणोदयनि फैसाखौबाबो नोंथांमोना मोननो हानाय नङा दै। आरो मिथिखादो रेसन कार्डआबोथ' नोंथांमोना दायो बे आधार कार्डजों आपडेट लिंक थानांगौ। दा बे आधार कार्डआनो जायाबा बोरै जानो, नोंथाङा फैसाखौ मोननो हाखानाय नङा अरुणोदय स्किमनि जोहै। दा बेनिखायनो आधार कार्डखौ नोंथांमोना आपडेट खालामना लानाया जोबोद गोनांथार। लास्ट डेटआ जाहैबाय जोंहा फैबाय थानाय डिसेम्बरनि 14 थारिखआव।
दा बिनिफ्राय आं बोरै आपडेट खालामनांगौ बेखौथ' खोन्थागासिनो दङ आं गिबियावनो नोंथांमोननि बे गथ'फोर नोंथांमोननि थाखाय आं खोन्थाहरनो सानो जेनेबा नोंथांमोननि गथ'फोरा सोरबा आधार कार्ड दायो बानायबाय जानांगौ माने बानायबाय जानांगौथ' नंखाया माने जोनोम जानाय लोगो लोगो बिथांमोननि थाखाय माने आधार कार्डखौ खालामना होखाथारनांगौ बेथ' जोंहा कम्पालसरिसो जाखाबाय दा बेवहाय नोंथांमोना नायोबा नुनो मोनगोन आं गाहायथाराव फैनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जोंहा बेहाय लिरनानै होखादों नोंथांमोना जेनेबा खै बोसोर जानाया आपडेट खालामनांगौ बियो दङ दे जेनेबा नोंथांनि दा गथ'आ जेनेबा 1 बोसोर जाबाय अब्लाबोथ' नोंथाङा आधार कार्डथ' बानायना होनांदों नालाय दा 5 इयार्स जानाय लोगो लोगो नोंथाङा बे गथ'नि आधार कार्डखौ आपडेट खालामना होनो नांगौ दे मिथिना लाबानो जाबाय जेब्ला बे गथ'आ 5 बोसोर जायो अब्ला बे गथ'नि आधार कार्डखौ आपडेट खालामना होफिननांगौ दा बिनिफ्राय 5 बोसोरनि जानाय लोगो लोगोथ' आपडेट खालामना होबाय नोङो बे गथ'नि आधार कार्डखौ दा बिनि उनाव आरोबाव जेब्ला बे गथ'आ 15 बोसोर जायो अब्ला 15 बोसोर जानाय लोगो लोगो बे गथ'नि आधार कार्डखौ आपडेट खालामना होनो नांगौ जेनेबा हमना ला दा बे गथ'आ दायो 14 बोसोर एबा 13 बोसोर अब्ला बियो जेब्ला 15 बोसोर जागोन अब्ला बिनि आधार कार्डखौ आपडेट खालामना होनो नांगौ दै आरो बिनिफ्राय नोंथांमोना सोरबा बावनासो दङ दां नोंथांनि सोरबा फिसाजो एबा फिसालाया 15 बोसोर जालायलांबायसो दां 17 बोसोर जालायलांबायसो दां आधार कार्ड दङ अब्ला थाबैनो बे आधार कार्डखौ आपडेट खालामना होबानो जाबाय बेयो कम्पालसरि गभर्नमेन्टआ दायो बेखौ बुंखाबाय नोंथांमोना बेवहाय नायफैबानो नुनो मोनखागोन नै नायबानो जाबाय नोंथांमोना नै 5 इयार्स जानाय लोगो लोगो नोंथांमोना खेबसे आपडेट खालामनांगौ फ्रियावनो नोंथांमोना आपडेट खालामनो हागोन बिनिफ्राय जेब्ला बे गथ'आ 15 बोसोर जायो आरोबाव खेबसेबाव नोंथांमोना बे आधार कार्डखौ आपडेट खालामना होनो नांगौ होननानै जोंहा बेवहाय लिरनानै होखादों दायो नोंथांमोना गासिबो मिथिनानै मोनबाय जानांगौ गथ'फोरनि बेलायाव दानिया फैदो नर्मेल मानसिफोर जेनेबा नोंथांमोना दायो 15 बोसोरनि गासिबो बारा जाबाय सोरबा 30 बोसोर सोरबा 24 बोसोर गासिबो नोंथांमोना 15 बोसोरनि बारा जाजोबखानाय जानांगौ दा नोंथांमोनाथ' गासिबो आधार कार्डखौ आपडेट खालामना लाजोबथारनांगोन दै सिगाङाव माने आपडेट खालामनो थिनाखैमोन जेनेबा 10 बोसोरसो जानायफ्राल'सो आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ बेबायदि बिथांमोना बुंदोंमोन नाथायबा दायो कम्पालसरि बिथांमोना खालामजोबनाय बायदिसो जाहैबाय आरो माने गासिबो मानसिफ्रानो बे आधार कार्डखौ आपडेट खालामना लाजोबथारनांगौ आरो लास्ट डेटआ जाहैबाय 14 डिसेम्बर दानिया फैदो आधार कार्डखौ नोंथांमोना बोरै खालामनांगौ आपडेट दा बेसो जादों जोंहा मेन इम्परटेन्ट खोथाया ओरैनोथ' नोंथांमोना बे आधार कार्डखौ बेलेगाव आपडेट खालामनो थाङोबा जोबोद फैसा लायो आरो सोरबा 200 गाहाम लागोन सोरबा 100 गाहाम लागोन गोबां फैसा लायो आरो दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ गावबागावनो मबाइलजोंनो आपडेट खालामना लानो हागोन नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा गिबियावनो नोंथांमोना बे आधार कार्डनि अफिसियेल वेबसाइटआव फैबानो जाबाय आं बे आधार कार्डनि अफिसियेल वेबसाइट लिंकखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय आरो जोबोद मोजां खौराङा बेनो जाहैबाय नोंथांमोना बेखौ बे भाषाफोरखौ इउनिक आइडेन्टिफिकेसन अथरिटि अफ इन्डिया बेखौ नोंथांमोना गासिबो माने बर'आवबो नायनो हायो नोंथांमोना दायो जोबोद गोरलैयैनो हासिगोन आरो नोंथांमोना नैबे नुदों जानांगौ नैबे सेलेक्ट नुदों जानांगौ नैबे खनाथिं सेलेक्ट नुदों जानांगौ नैबे सेलेक्टआव आं दायो थुनानै होबाय दे दा बे सेलेक्ट थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना नुदों जानांगौ बर' जोंहा लेंगुवेज दंखायो दा बर'आव नोंथांमोना होनानैबो नोंथांमोना माबानो हागोन आरो रावखौ नोंथाङा बर'आव ट्रेन्सलेट खालामनानैबो नोंथाङा बे आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन जोबोद मोजां दायो फेसिलिटि ओंखारबाय दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबा इंलिसफोर फरायनो रोङाबा बर'खौथ' नोंथांमोना गासैबो रोंखागोन नालाय दा बे बर'आव थुनानै नोंथांमोना गासिबो गावबागावनि आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन जोबोद गोरलै जाबाय जेरै आं बेहाय बर'आव दायो नोंथांमोननिसिम दाथ' नोंथांमोना नुदों जानांगौ बे गासिबो इंलिस गोजा दा आपडेट खालामनायनि माबाया जोंहा बिथिं दंखायो बे जाहैबाय जोंहा आधार कार्डखौ नैबे थुनानै नोंथांमोना आपडेट खालामनांगौ दा बेखौ नोंथांमोना बर'आवबो नायनो हागोन दे आं दा सेलेक्टआव थुबाय बिनिफ्राय नैबे आं बर'खौ दायो थुनानै होबाय दे दा अब्ला बियो बर' लेंगुवेजाव लासैनो आपडेट जानो थांगासिनो दङ नोंथांमोना एसे नेबानो जाबाय बियो दायो लासैनो आपडेट जागोन दे नोंथांमोना नायनो हासिगोन नैबे फारसेथिं आपडेट जाखाबायनोसै गाहाय आयदा बिथिं जाहैबाय इंराजियाव बेबायदि जोंहा बियो आपडेट जाबायानोसै लासैनो जागोन नोंथांमोना जेबो टेनसन लाना नेटनि एसे प्रब्लेम आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा बे आधारनि अफिसियेल वेबसाइटआ ओरैबायदि लासै खामानि मावना दा बेनिखायनो नोंथांमोना हाखु दाखुयै खामानिखौ मावनो सानबाबो नोंथांमोना मावनोनो हाखानाय नङा आरो लासै लासै नोंथांमोना मावनो नांगोन आरो दा बेनिखायनो दैजों हमलायनानै खामानिखौ मावनो नाजाबानो जाबाय दासिमबो नैबिथिं नोंथांमोना नायनो हागोन नैबे भाषाफ्रा गासैबो बर'नि जाजोब्बाय जुदि बेफोर बर'नि बे जाजोब्बाय गासिबो नाथायबा माखासे बिथिं दंबावो दायो जोंहा आपडेट जाजोब्बाय नैबिथिं नायदो नोंथांमोना आधारखौ गोदानसिन खालामनाय माने आधारखौ गोदानसिन खालामनाय माने आधार कार्डखौ नोंथांमोना दायो आपडेट खालामनो थाखाय बेहाय थुनांगोन आरो दानिया आं नोंथांमोननि थाखाय बेहाय थुनानै होनोसै दे आधारखौ गोदानसिन खालाम बेहाय आं दायो थुबाय दे दा बेवहाय थुनानै नोंथांमोना दायो गावबागावनि आधार कार्डखौ आपडेट खालामनो हासिगोन आरो दानिया आं नोंथांमोननिसिम मा डकुमेन्टस नांगौ आपडेट खालामनायाव बेखौ खोन्थाहरनो सानो नोंथांमोना डकुमेन्टसखौसो आपडेट खालामनांगौ नालाय दा बेवहाय नोंनि नाम बायदिसिना बेखौथ' आपडेट खालामाखै नालाय दा बेवहाय नोंथाङा
गावनि बेंक पासबुकखौबो होनो हायो PM किसाननि पासबुकखौबो नोंथांमोना होनो हायो रेशन कार्ड दङबा नोंथांमोना बेखौबो होनो हायो पान कार्ड दङबा बेखौबो नोंथांमोना होनो हागोन जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्सखौ होनांगौ आं जा डकुमेन्ट्स खोन्थादों बेखौ नोंथांमोना गासिबो होजोबथारनांगौ बे नङा नोंथांमोना जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्स होनांगौ जेरै बिनिफ्राय भटार ID दंबाबो नोंथांमोना होनो हागोन पान कार्ड बेखौथ' आं बुंखाबायानोसै जायखिजाया नोंनियाव बे मोनसे नङा मोनसे डकुमेन्ट्सआ थाखागोन र' दा बेफोर डकुमेन्ट्सखौ होनानै नोंथांमोना गावबागावनि बे डकुमेन्ट्सखौ आपडेट खालामना लानो हागोन आरो फ्रि अफ कस्ट फ्रियावनो नोंथांमोना आपडेट खालामनानै लानो हागोन दानिया नै बे लिंकआ फैबाय नै बर' आपडेट जानो थाखाय आरोबाव बे एसे सम नांलायगोन दा बेबादिनो आरो एसे माबा खस्थ' जायो बर'आव बे सार्भाराबो एसे डाउन जाखायो नालाय जिखियानो जाया मानो दानिया आपडेट खालामनो थाखाय नैबे डकुमेन्ट्स आपडेटआव आरोबाव नोंथांमोना खेबसे थुफिनबावनांगोन दै दानिया आं बेहाय डकुमेन्ट्स आपडेटआव दायो थुनानै होबाय दै दा बे डकुमेन्ट्स आपडेटआव थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेहाय नुखादों जानांगौ नै आपलोड डकुमेन्ट्स इन सापर्ट अफ आइडेन्टिटि एन्ड एड्रेस दा बेवहाय नोंथांमोना डकुमेन्ट्स आपडेटआव नोंथांमोना मा डकुमेन्ट्सखौ होनांगौनो गावनि बे आइडेन्टिटि एड्रेस प्रुफनि डकुमेन्ट्सखौ होनांगौ आंथ' बुंखाबाय मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौ दा बेनिफ्राय लास्ट डेटखौ बुंखादों नै फ्रि टिल माने फ्रिया मालासिम थागोननो डिसेम्बरनि 14 थारिखसिम थागोन होननानै जोंहा बेहाय लिरनानै होखादों आरो लास्ट डेटआबो जाहैबाय जोंहा 14 डिसेम्बर दा बेनि सिगां खालामबासो नोंथांमोना फ्रियाव बानायनो हागोन आरो बिनि उनावबाथ' फिस नोंथांमोना होखानांगोनखा दा बेनिफ्राय दानिया आपडेट खालामनो थाखाय डकुमेन्ट्सखौ आपडेट खालामनो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन क्लिक टु साबमिटआव दायो थुना होबानो जाबाय आं दायो बेहाय क्लिक टु साबमिटआव दायो थुनानै होबाय दे दा बेनिफ्राय बे क्लिक टु साबमिटआव नोंथांमोना साबमिट खालामखांनाय लोगो लोगोनो नोङो बे गावबागावनि आधार कार्डखौ होनो नांसिगोन दे आरो बेखौ मिथिना लाब्लानो जाबाय बे आधार कार्डखौ नोंथाङा आपडेट खालामनाय समाव बे आधार कार्डजों जा लिंक थानाय मबाइल नाम्बारा बे मबाइलखौ नोंथांमोना खाथियाव लाखाबानो जाबाय मानो होनोबा OTP थांगोन नालाय दा OTPखौ नोंथांमोना मबाइलखौ खाथियाव लायाबा एसे डिस्टार्ब जागोन आरो जुदि आरो मबाइल नाम्बारा लिंक गैयाबाथ' बेथ' जोबोद खस्थ' जाहैगोन दा नै सार्भारानो जाबावाखिसै नै अपेनानो जाफैलायबावाखिसै आं नोंथांमोननि थाखाय बेखौ खोन्थाहरखागोन जेबो सिन्था खालामना नोंथांमोना आं बेखौ लासैबाबो अपेन खालामनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन बोरै नोंथांमोना बेखौ आपडेट खालामनांगौ नै जोंहा दायो ओंखारना फैबाय दे दायो नै नोंथांमोना नुबाय जानांगौ नै दायो नोंथांमोना नैबे गावबागावनि आधार नाम्बारखौ होनो नांसिगोन आधार नाम्बारखौ नोंथांमोना नायदो आधार कार्डआव जेरैबायदि दङ बेखौ होदो बिनिफ्राय नैबे केपसा कड दंना बेखौ नोंथांमोना नैबेहाय इन्टार केपसायाव थुना होदो दा बिनिफ्राय बेखौ थुखांनायनि उनाव लगइन विथ OTP बेहाय थुना होबानो जाबाय अब्लानो नोंनि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP थांगोन बे OTPखौ नोंथांमोना साबमिट खालामबानो नोंनि बे फुरा डिटेल्सआ ओंखारजोबसिगोन आरो नोंनि आधार कार्डनि फुरा डिटेल्सआ नोंनि नाम गासिबो नोंनिया ओंखारजोबसिगोन दा बिनि उनाव नोंथांमोना जेबो खालामनाङा मात्र नोंथांमोना गावनि डकुमेन्ट्सखौल' सेलेक्ट खालामनांगोन जेनेबा आपडेट खालामनो थाखाय नोंथाङा मा डकुमेन्ट्सखौ होनो सानदों दा बेखौ नोंथांमोना गिबियावनो एड्रेस प्रुफनि थाखाय एबा आइडेन्टिटि प्रुफनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो पान कार्ड नङाबा रेशन कार्ड नङाबा भटार ID नङाबा बेंक पासबुक नङाबा बेंकनि बे PM किसाननि बेंक पासबुक बेखौ नोंथांमोना होजागोन आरो जायखिजाया नोङो बबे मोनसेखौ डकुमेन्ट्सखौ होनो सानदों आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै बे आइडेन्टिटि प्रुफखौ नोंथांमोना होबानो जाबाय आरो सोरनावबा ट्राइबेल सार्टिफिकेट दङबा ट्राइबेल सार्टिफिकेटबाबो होजागोन दा बेथ' जाहैबाय आइडेन्टिटिनिया बिनि उनाव आइडेन्टिटिनिखौ नोंथांमोना आइडेन्टिटि कार्डनि बे माने आइडेन्टिटिखौ नोंथांमोना जेनेबा आपडेट खालामनो थाखाय डकुमेन्ट्सखौ साबमिट खालामखांनायनि उनाव आरोबाव नोंथांमोना मोनसे उनाव नेक्स्ट पेज मोनबावगोन बे नेक्स्ट पेजावबो मात्र नोंथांमोना डकुमेन्ट्सल' आपल'ड खालामनांगौ जेरै नोंथाङा बे सेलेक्ट खालामदो भटार ID होनो सानदोंबा भटार ID नङाबा पान कार्ड होनो सानदोंबा एड्रेस प्रुफ हिसाबै नोंथांमोना दायो माबाखौ भटार ID कार्डखौ नङाबा माबाखौ पान कार्डखौ नोंथांमोना होनो हागोन नङाबा ट्राइबेल सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना होनो हागोन आरो दा बेनिफ्राय बेखौ साबमिट खालामनाय लोगो लोगोनो नोंनि बे खामानिया सेस आरो साक्सेसफुल जासिगोन नोंथाङा मात्र डकुमेन्ट्सल' आपल'ड खालामनांगौ आइडेन्टिटि प्रुफनि मोनसे बिनिफ्राय एड्रेस प्रुफनि मोनसे बेवहाय नोंथांमोना जेबो बेले बेजे खामानि मावनांगौनि जेबो गोनांथि गैया आं बेवहाय मानि थाखाय लगइन खालामनो हायाखै लगइन खालामनाय लोगो लोगो मा जायो आंनि माने गासिबो डिटेल्सआनो बे नुजाफैयो आरो दा बेनिखायनो जोबोद गोरलै खालाम नालाय खामानिया बेनिखायनो आं बेहाय एसेबां माने खोन्थाहरलायासै आरो आं बेहाय आधार कार्ड होनानै OTP होनानै साबमिट खालामनाय लोगो लोगो फुरा आंनि डिटेल्सआ बे फैजोबो आरो दा बेखौ ब्लार खालामनायावनो नोंथांमोननि थाखाय मा देखायहरनाय जागोन साननानै आं बेखौ माने नोंथांमोननि थाखाय देखायहराखै आरो बे भिडिअनि गेजेरजों ओरैनोथ' नोंथांमोना बेखौ हाखागोनखा जोबोद गोरलैखा रावबो बेखौ रोङालासिनो थागोन होननानै आं बेखौ सानाखै नोंथांमोना गासिबो हाजोबखागोन आधार कार्डखौबो बे केपचा क'डआ मा दं बेखौ लिरनानै होदो लगइन विथ OTP होननाय लोगो लोगो नोंनि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP थांगोन बेनिफ्राय नोंनि बे गासिबो डिटेल्सआ नुजाफैसिगोन लगइन जानाय लोगो लोगो बिनिफ्राय आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै नोंथांमोना मोनसे डकुमेन्ट्स आपल'ड खालामदो जेरै भटार कार्ड होयो ना रेशन कार्ड होयो ना ट्राइबेल सार्टिफिकेट होयो ना पान कार्ड होयो ना बेंकनि पासबुक होयो जायखिजाया मोनसे होदो बिनिफ्राय आपल'ड खालामदो आपल'ड खालामखांनाय लोगो लोगो नेक्स्ट पेजाव नोंथांमोना आरोबाव फैसिगोनलाय जाय नेक्स्ट पेजाव नोंथांमोना गावनि
गावनि बे एड्रेस प्रुफखौ नोंथांमोना आपडेट खालामनांसिगोन एड्रेस प्रुफनि डकुमेन्ट्स हिसाबै नोंथांमोना मोनसे डकुमेन्ट्स होदो भटार कार्ड नङाबा पान कार्ड नङाबा बेंकनि पासबुक नङाबा मेट्रिकनि सार्टिफिकेटबाबो नोंथांमोना होजागोन मोनसे मेट्रिकनि जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्सबाबो नोंथांमोना होजागोन बेबादि आरो दा बेवहाय नोंथांमोना बेखौ साबमिट खालामनाय लोगो लोगोनो नोंनि बे माबाया खामानियानो सेस जाहैसिगोन आरो माने जोबखासिगोन बे खामानिया बिनिफ्राय मोनसे लास्टआव एक्न'लेजमेन्ट नाम्बार मोनगोन फाइनाल साबमिट खालामनाय लोगो लोगो एक्न'लेजमेन्ट नाम्बार मोनगोन बेखौ डाउनलड खालामबानो जाबाय दा बिनि उनावनो नोंनि बे खामानिया जोब्बाय आरो दा बेखौथ' नोंथांमोना गासिबो हाखागोनखा बेवहाय नोंथांमोना जेबो थुला थुलिथ' खालामनांगौ गोनांथि गैया नालाय मात्र डकुमेन्टसल'सो नोंथांमोना आपल'ड खालामना होनो नांगौ नाथाय बेखौ गोसोआव लाबोनो जाबाय जेरै नोंथाङा भटार कार्डखौ आपल'ड खालामना होनो सानदोंबा बे भटार कार्डनि उल्था फारसेखौबो नोंथांमोना होनो नांगोन मोननै पेज थायो नालाय जोंनाथ' भटार कार्डआ सिगांथिंबो मोनसे थायो उनथिंबो मोनसे थायो दा बे मोननैखौबो उल्था फाल्था साफायनानै नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन दै फट'नि साइजआ 2 MB जानांगोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय फट'नि साइजआ 2 MB जानांगोन दै बिनिफ्राय जुदि नोङो पान कार्डखौ होनो सानदोंबाबो पान कार्डआबोथ' जोंहा उल्था फाल्था थायो नालाय दा भटार कार्डआबोथ' उल्था फाल्था दा बेनिखायनो मोजाङै साफायजोबबानो जाबाय उल्था फारसेबो नाथायबा जुदि नोंथाङा ट्राइबेल सार्टिफिकेट होनो सानदोंबा ट्राइबेल सार्टिफिकेटआथ' जोंहा सिगांथिंल'सो थायो नालाय दा ट्राइबेल सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होबा साफायनानै मोजां होबानो जाबाय सिगां फारसेथिंल' उनथिंजायथ' जेबो थाखाया जोंहा ट्राइबेल सार्टिफिकेटआ दा बिनिफ्राय फाइलनि साइजखौ नोंथांमोना एबा फट'नि साइजखौ 2 MB खालामबानो जाबाय मेक्सिमाम 2 MBनि बारा जायोबा नोंथांमोना आपल'ड खालामनो हानाय नङा बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन दायो नोंथांमोना गासिबो बुजिबाय जानांगौ मिथिबाय जानांगौ माखौबाफोर नोंथांमोना बुजियाखैबा माखौबाफोर नोंथांमोना सोंनो सानदोंबा भिडिअ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो नाजाबानो जाबाय खालामगोन सोलायलांबाय कमेन्ट खालामथार नोंथांमोना आं नोंथांमोननिसिम रिप्लाय होनो नाजागोन आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय मानो होनोबा लास्ट डेटआथ' जोंहा दाख्लैबावै बारलांबावबायसोमोन 14 सेप्तेम्बर दा जोंहा गभर्नमेन्टआ बेखौ बारायना होनायखायसो जोंहा डिसेम्बरनि 14 तारिखसिम बारायना होबाय दा बेखिनियावनो जुदि नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामना लायाबा जोबोद नोंथांमोननि थाखाय खहा जागोन दै नोंथांमोनाथ' गोबां स्किम बायदिसिनानि थाखाय एप्लाइथ' खालामो नाथायबा जुदि आपडेटखौ नों खालामना लायाबा आधार कार्डआ जुदि थैयोबा खामानि होआ जायोबा बोरै नोंथाङा सरकारनि फैसा मोननो दा बेबो मोनसे खोथा जाहैगोन आधार कार्डखौ जोङो दायो जिखिनि जाया खामानियावनो नांगौ जायो आधार कार्डआ कम्पालसरि जाजोब्बाय होननानैसो बेखौ बुंनो नांसिगोन दा बेनिखायनो आधार कार्डखौ आपडेट खालामना लाथारदै बारा गोबाव सम गैला डिसेम्बरनि 14 तारिखआनो लास्ट डेट बेखौ गोसोआव ला लास्ट डेटखौ दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ शेयार खालामनो दाबावथारदै आरो बे भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो बेबादिनो भिडिअ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों